खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय साननि हराव क'क्राझार टाउनाव गंनै कालि मन्दिराव सिखाव खावनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। पाथरघाटनि कालि मन्दिर आरो बिधानपल्ली कालि मन्दिराव सोमजिदों बे जाथाया। पाथरघाट कालि मन्दिरनि कालि मोदायजोनि मुसुखानिफ्राय सिखावफोरा सना आरो रुफानि सेन गुबुन बेसेन गोसा गहेनाफोरखौ खावनानै लांदों होनना खौरां मोननाय जादों। पुलिस बिफाना दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालाम उत्तर कालीबारी पन्चायतनि गोजोन फोथार गामिनि मिन्टु सरगयारिनि बिसि जनाथि सरगयारिया बांगाल हौवाजों खारखोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननो थाखाय गामिनि रायजो राजाफोरा खावलायहरदों आरो जानबुं अनजिमा 9854521905 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों। बे खेबाव आसामाव सानै साथाम जुलि खालामनो सानग्रा हौवा माहारिया सांग्रां जा। जाय हौवाया सासेनि बांसिन हिनजाव जुलि खालामो बे हौवाया 7 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। এইবাৰ আমি অসমত সিদ্ধান্ত লৈছো যি পুৰুষে এগৰাকীতকৈ বেছি মহিলাক বিয়া কৰায় সি যি ধৰ্মৰে নহওক কিয় 7 বছৰ জেলত থাকিব লাগিব তাৰ বিকল্প আৰু একোৱে হ'ব নোৱাৰে। সি যি ধৰ্মই নহওক কিয় বোলে মোৰ ধৰ্মই তাক অনুমতি দিয়ে আপোনাৰ ধৰ্মই অনুমতি দিব কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বিজেপিৰ চৰকাৰে কাকুৱে দ্বিতীয় বিবাহৰ বাবে তৃতীয় বিবাহৰ বাবে অনুমতি নিদিব। এইখন অসমত নাৰীৰ মৰ্যাদা ছোৱালীৰ মৰ্যাদা আমি শেষ পৰ্যায়লৈকে ৰক্ষা কৰিম। এইবাৰ আমি অসমত সিদ্ধান্ত লৈছো যি পুৰুষে এগৰাকীতকৈ বেছি মহিলাক বিয়া কৰায় সি যি ধৰ্মৰে নহওক কিয় 7 বছৰ জেলত থাকিব লাগিব তার বিকল্প আৰু একোৱে হ'ব নোৱাৰে। आसाम सोरखारनि आइजो फरायसाफोरखौ गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब आरो मदद खालामनो लानाय बिथांखि निजुत मयना 2.0 आसनिनि चेकखौ मैया सारा आसामावनो फरायसुलिफोरनो गथायनाय हाबाफारिया भेरगावआवबो जानानै थांबाय। चापागुरि कलेजाव आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे जि निजुत मयना 2.0 दिनैहाय चेक डिस्ट्रिबिउसन जादों। बेनि हाबाफारिखौ मावनो थाखाय आं बाहाय दिनै नुजाफैदों आंनिनो समस्ति हिसाबै आरो बेनिफ्रायनो देरहालांनानै आं मिनिस्टार जादों। स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि एसाइनमेन्ट हरदों। निजुत मयना फार्स्टआ जाहैबाय 2024 नि आगस्ट मासाव लन्च खालामनाय जादोंमोन। दा 2.0 खौ दा नैबे अक्ट'बर दानाव सेरेमनियेलि दिनै चेक राननायखौ जागायबाय मुख्यमन्त्रिया आरो खानापारानि फिल्डआव बे हाबाफारिखौ मोजाङैनो दिनै मावफुंलांबाय आरो लाइभ स्ट्रिमिं जों नुबाय हाजार हाजार फरायसाफ्रा फैनानै बे चेकखौ नाजावफैदों। गासै आसामाव 10 लाख माने हिन्जावसा फरायसुलिफोरनो हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम बिसोरनो हायार सेकेन्डारि स्टेजाव जायफ्रा दं 1000 पार मान्थ आरो बोसोराव 10,000 जागोन। मानो होनबा बोसोरसेनि मास मोननैखौ बे माने अफ सिजन बादि लायो। बेनिफ्राय सामार भेकेसन थायो बा हलिडे थायो। 10 दाननि थाखाय 10,000 रांखौ सासे फरायसाया मोनगोन आरो जायफ्रानाखि डिग्रि फरायदों बिसोरो 1,250 रांखौ मोनगोन। थारमाने बोसोराव बिसोर 10 मासनि थाखाय 12,500 थाखा मोनगोन आरो जायफ्रानाखि मास्टार डिग्रि फरायबाय बिसोर 2,500 रां खरि मोनगोन दान मोनसेयाव 10 मासनि थाखाय प्राय 25,000। थ' बे जाहैबाय निजुत मयना आरो जायफ्रानाखि बेखौ मोनदों बेनि थांखिफ्रा जाहैबाय मा गोबां हिन्जावसाफ्रा मोनसे समाव कलेजाव एडमिसन लाया
थाब थाब हाबा जायो स्कुल ड्रप आउटनि रेटआ बाराद्रायमोन थ' बेफोरखौ फोजोबनांगौ आरो जाहाथे हिन्जावसाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन कलेज इडुकेसन हायार इडुकेसन लायो बिनि थुलुंगा होनो थाखाय निजुत मयनाखौ लाबोनाय जादों आसामाव गासै 10 लाख फरायसाफोरनो हिन्जावसा फरायसाफोरनो बेखौ होनायनि मोनसे थांखि लादों देग्लाय प्राय 3.5 3.5 लाख स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जासिगोन बे कलेजाव साबेसेसो स्टुडेन्टसफोरनो होनाय जादों बेसेबां फट' बावहाय दा देग्लायनि दा मोननो हानायफ्रा 227 आरो थांनाय बोसोरावबो मोनबाय माबायदि क्राइटेरियाव होदों होननानै फोरमायो जिहेतु फरायसाफोरखौ दा क्राइटेरियाथ' गैया बाहाय बयबो मोनगोन बेखौ आरो दा बिसोर दिनै स्कुल फर्म फिलाप खालामनायनि बोथोर फैबाय बेखौ फर्म फिलापआव बाहायनो हागोन थाखाफ्रा जाहाथे मिस इउज जाया क'क्राझाराव अल बिटिआर कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरि मेल लादों जेराव बिटिसिनि जायफोर ठिकादारफोरा गोजौ बिजिरसालियाव बिल मोननो थाखाय केस होदोंमोन बिथांमोननि केसखौ बोखांनो खावलायहरदों बिटिसि सोरखारा होनना फोरमायथिदों बिक्रम दैमारि बिथाङा बिटिसि हालामाव थानाय जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां आं फोरमायहरनो गोसो जादों गोजौनिफ्राय अर्डार मोननाय बायदि जायफ्रा थांनाय सरकाराव बिल मोननो थाखाय हाइकर्टनि साहारा लानानै केस होनायजों बिल मोननो हास्थायदोंमोन बिथांमोना जिहेतु दा बर्तमान हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय बिनिखायनो आङो बुंनो सानदों जायफ्रा हाइकर्ट होनानै बिल मोननो नाजादोंमोन बिथांमोना गासैबो हाइकर्टनि केसफोरखौ दैखांनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों खस्थ' खालामनानै आरो केस खालामनानै लानांगौनि गोनांथि गैथ'ला होननानै जोङो सावरायदों दा बिनिखायनो जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोना गावबा गाव केसखौ उथायना लागोन होननानै आङो मिजिंथिहरदों आरो जिहेतु हाग्रामा महिलारि सार बिथाङा पुरुना पेन्डिं लाइबिलिटिस बा गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय बिथाङा जिहेतु सरकाराव फैबाय आरो गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय दा केस खालामनानै खस्थ' खालामनानै हाइकर्टनि साहारा लानानै बिल मोननांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै आं सानो खारन हाग्रामा महिलारि सारा बुंखानाय बायदि नोंथांमोना बिलखौ मोननो हासिगोन बेनिखायनो गावबा गाव उकिलखौ एडभकेटफोरखौ लोगो हमनानै गासैबो केसफोरखौहाय फाइलफोरखौहाय उथायनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों आरो उथायनायनि उनाव मोनसे नटिफिकेसन नोंसोरनियाव कर्टनिफ्राय फैगोन बे अर्डारखौ बा नटिफिकेसनखौ फैबाय थानाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार जोङो गेस्ट हाउसाव थागोन नोंथांमोना लेखाखौ होफैनांगौ लिस्ट खालामनाय जागोन जाय जायफोरा केस होदोंमोन नटिफिकेसनखौ लानानै बिल मोननो थाखाय जों केस लिस्टखौ खालामनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना जेरै बुंदों अननानै बिदिखौ आं जा बुंबाय बेखौ मानिगोन होननानै आं मिजिंथिदों थाबैनो जेसेबां हायो दिनैनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो केसखौ बोखांना लागोन होननानै आङो आसा खालामदों आरो बिल मोननो थाखाय थाबैनो क'क्राझाराव फैनानै गेस्ट हाउसाव लेखाखौ होफैयो आरो सोरबाया जुदि फैनो हायाब्ला गावबा गाव MCLA आरो पार्टी लिडार्सफोरनो बे लेखाखौ गथायगोन आरो आंनो होगोन होननानै आं मिजिंथिदों बहुद दङ 200-300नि गेजेराव दङ जों मिथिगौ गोबाङा पेन्डिं केसखौहाय कन्टिनिउ खालामाखै गोबाङा कन्टिनिउ खालामगासिनो गोबांनिया भार्डिक्ट फैबाय कन्डेम खालामदों बे सैथो आं बुंनो सानो खुनु केस खालामलायनानै खस्थ' खालामनानै फैसा गारनानै बिल लानांगौनि प्रयोजन गैला होननानै जों सानो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय एसेब्लाबो बयबो मोनगोन आरो बिब्दिनो दा नै जा नभेम्बर डिसेम्बर जानुवारिनि गेजेरावनो बिनि फिननायखौ बयबो थिकादारफ्रा मोननो थांगासिनो दङ जेबो जाया खस्थ' मोनगोन खरसा जागोन एसे एनैब्लाबो थांलाय फैलाय आरो उकिलजों कमिउनिकेसन खालामनायाव माबा मोनसे थायो जोंबो केस होनानैनो लादों आगोलबो केस होनानैनो सोरबा मोनदों क्रन'लजिकेल लिस्ट बानायदों बिनिखायनो खस्थ' खालामनानै बिल लानांला होननासो आं बुंनो नागिरदों खारन हाग्रामा महिलारि सारा फैखाबाय गावनिनो सरकारनि समाव थालांनाय
बे बिलफोरखौ होगोन होननानै सारा खोथा होबाय बेखौनो मानिनानै बयबो केसखौ उथायनानै जमा होफैनो थाखायसो आं खावलायगोन